자 उफाय गैया बिगा फाथिना होगोन होनबा रायजोफोर बिगा फाथिना होगोन जोङो गावथारथों जोंखौ खुसि मोनथों गावथारनानै दाय गैयैखौ बुख्रुबलायबाय थाखायो जों मानसिया गथिखे जोंनि अधिकार जोंनि हा हुखौ जों माने गोबानो लानानै जों थैलांगोन नांगौबा बे जायगायाव जों बुथारजागोन गावथारजागोन आरो आवाज दिखांसेयाव मानियाब्ला रायजो राजाखौ गावथारोना बुथारोना मा खालामो थांनानै बे जेराव माने हा खोदोंना बेयाव थांनानै जै होगोन बे बाथ्राखौ दहाय रायज्लायदों जों बेयाव थांनानै जै होगोन ज' ज'नो गाबथायगोन गावथारनानै खुसि मोनना मोनथोंसै जोंनि बिटि सरकारा जुदि बे गोरिब गुन्द्राखौ जुदि हा सेन लानो हायोब्ला बिसोरखौ बुथारनायावबो बिसोर जेबो माने दुखुआनो थाखानाय नङा गरे गावथारथों नांगौब्ला बिसोरो दिनै सानसे गाबोन सानसे लासै लासै बे गामिनि मानसिया जेराव खासिगोन थानाय नंला बे जायगायाव दा गथिखे बिसोरो दानो गावथारजोबथोंसै जोंनि सरकारा गोरिब गुन्द्रानि थाखाय नंगौना नङा दा बिसोर जेनेबा एखेबारे रायजोफ्रा जेबो नंला आरोखि बिसोर एखेबारे जेबो दामान गैया बिसोरा पार्टिनिबो जेबो मुल्य गैया बिसोरा रायजोफ्रा जेनेबा दा जायफोर गावसोरजों थाफायो बे शिबनि खिबुखौ थाफाग्रा बे इएमफोरनि जायफोरा माने साखाथिफोर थाग्रा बिसोरसो पार्टि बिसोरनो गासिबो जोब्बो आरो गासिबो गुन्द्राया जुदि निदान खैफोद जासेयावबो जुदि सहायखौनो होआब्ला हांख्रायसेयावबो जुदि मोनाब्ला अब्ला बे सरकारा जोंनि सरकार नंगौना नङा आसाम सरकाराबोथ' जोंनि हाखौ बे ट्राइबेलनि हाखौ सेनानै ट्राइबेल मानसिफोरखौ माने निदान खैफोदाव दोननानै हा सेनानै मालाय होनाय आसाम सरकाराथ' बेखौ खालामनाय नङा आं सानो आसाम सरकाराबो बेखौ खालामनाय नङा खिन्थु जोंनानो दुरबलखायनो दिनै सरकारखौ बोरै सन्तुष्ट खालामनो हायो सन्तुष्ट खालामनो हाया हेमन्तआ गाज्रि मोनगोन हेमन्तखौ गोजोन होनांगोन बेनि मोनसे भाबधारा जोंनाव माने हाबनानै दंखायो जोंनाव आट्रिस बिगा हा हगारनो नागिरदों बिटिसिआ थांनाय प्रमद बर' सरकारनिफ्रायनो जादों आरो दानि जायनाखि हाग्रामा सरकार बिथाङाबो बेखौ मावफुंनो थाखाय थामथिम खालामगासिनो दङ दा मालगावनि हाया ट्राइबेल बेल्ट ब्लकआव गोलैयो दा जों बुंबाय थादों जे ट्राइबेल बेल्ट ब्लकनि हाखौ रैखाथि होनांगौ ट्राइबेल बेल्ट ब्लकनि हायाव एपिडिसिएलनो इन्डास्ट्रि फसंनो बिबान होनो नाङा हाखौ एपिडिसिएलनो हगारनाङा बाहेरायाव खालामहैथों जेबो बाथ्राखौ बुंदों दा जों गोबाव समनिफ्रायनो बे जायगायाव रायजो राजाफोरखौ लानानै जों खुद्रिसारनाय दिन्थिफुंदों रायजो राजाफ्रा खुद्रिसारदों गोबांनो दुखु मोनदों गोबांनो दा बे दुखु मोननाय खुद्रिसारनाय बेखौ जुदि बिटिसि सरकारा खोनासङाब्ला बे बिटिसि सरकारखौ रायजोफ्रा नेवसिगोन गाज्रि मोनगोन दा जायनाखि एपिडिसिएल गायसननो नागिरनाय बे गायसननो नागिर जायगायाव 93था गुबुन हारिनि मानसि बिसोरखौ बोखारनानै आरोबाव नैबे जोंनि मालगावनि बिजिआर लेन्ड बे बिजिआर लेन्डआव दोनहैनो नागिरदों दा बे बिजिआर लेन्डआवबो 2014आव बाहेरानि मानसि हाबनानै थाफैनाय बे जायगाया बिजिआर लेन्डआ बे बिजिआर लेन्डआबो ट्राइबेल बेल्ट ब्लकनि सिङाव गोलैयो मालगाव गामिनि सिङाव दा बे 2014आव हाबनानै थाफैनाय बे मानसिफोरखौ होखारनांगौसो होखाराखै आरो दा आरोबाव थेरानाय बै हर बे गामि नांजाबनाय बे बिजिआर लेन्डआव मालगावजों थाफैनाय नांजाबनाय गामि माने हाग्रा माने सुलबारि गामिनि बे बिजिआर लेन्डआव दोनफैदेरबावोब्ला जोंनि सुथुरा बेसेबां बोलोगोरा जायो जोंनि बिटिसि सरकारा मानो सिन्था खालामाखै दा 2014आव बिसोरनो बेयाव थाफैबाय आरो बिसोरनो आगोलाव 2012नि घटनायाव बे मालगाव एरिया ओमफ्राय बे खालामाख्रा बे एरियानि माने बर' फिसाफोरनि न' बां सावदों बिसोरनो बे जायगानि मानसिखौ आलाय सिलाय खालामदों आरो दिनै बे मानसिफोरनो थाखाय आरोबाव बे जायगायाव दोनफैनानै मोनसे गोहो होबावोब्ला बे जायगानि मानसिया बेसेबां गिख्रंथाव जागोन बेसेबां साननो गोनां जागोन बेखौ जोंनि बिटिसि सरकारा साननांगौमोन दा जेराव एथ' जिगौ बुंबाय थादों आन्दलन खालामदों हब्रादों बे हब्रानायखौ खोनासङाब्ला बे जोंनि सरकारा गोरिब गुन्द्रानि थाखाय नंगौना नङा गोरिब गुन्द्रा जेराव बुंगासिनो दं जोंनि बबिसआ खोमसि जोंनि बबिसआ गिनांगौ जागोन बे जायगायाव दोनफैब्ला बे बाथ्राखौ खोनासङाब्ला बे सरकारा जोंनि सरकार नंगौना नङा बाथ्रा दिनै बे गिदिर कुइसन जोंनि दायथ'आ मा जोंनि दायथ'आ गोरिब गुन्द्राखौ हुंखा सुंनाय गोरिब गुन्द्राखौ नायनाय गोरिब गुन्द्रा खैफोद आफोद जोङो अरायबो बिसोर माने बाहागो लाफानानै बिसोरनि निदान खैफोदखौ जोङो माने माबा निदान खैफोद गैयि खालामनाय
बिसोरखौ बासायनाय दा खिन्थु गोरिब गुन्द्राया जुदि निदान खैफोद जासेयावबो जुदि सहायखौनो होआब्ला हांख्रायसेयावबो जुदि मोनाब्ला अब्ला बे सरकारा जोंनि सरकार नंगौना नङा दिनै बे बाथ्रा दिनै मोनसे गिदिर सोंलु जानानै फैबाय साननो गोनां जानानै फैबाय नोंथांमोना जि गोसोखां बिलाइबो गथायदोंमोन आरो रायजो राजाया बिथांमोना गावसोरनि मोन्थायखौ लानानै जिबायदि खुद्रिसारदों नाथाय डिपार्टमेन्टनि जिथु बिबानाव थानाय EM बेजों लोगोसेनो जे BTCनि गाहाय खुंगिरि बिथाङाबो बेनि सायाव दासिम जेबो खुगा बेखेवाखै मा बुंनो नागिरदों दासिमबो BTCनि खुनु EM बे डिपार्टमेन्टनि EM होन ओमफ्राय BTC चिफ खुगा बेखेवाखै नुजायाखै रायलायाखै दा बिसोर दायथ' दंमोन जायगानि मानसिया माने जेराव जेंनाफोरखौ बुंगासिनो दं जेराव माने बे जायगानि अलखदखौ जेराव फोरमायगासिनो दङ मेम'रेन्डाम होबाय आरो सम सम बिदिनो धरना होनायनि गेजेरजोंबो बेखेवना होबाय दा बे खेत्रआव जोंनि चिफआ दाबो खोनासङै बायदि थाबाय थायोब्ला आरो जायनाखि EMफोर बिसोरो खोनासङै बायदि खोनायै बायदि थाबाय थायोब्ला रायजोफ्राथ' दुखु मोनखागोन निस्सय दुखु मोनगोन मानो दुखु मोना दिनै भबिसतनि बाथ्रा दं बे जायगानि गोरिब गुन्द्राया गावसोरनि भबिसतनि बाथ्रा दं बे गावसोरनि भबिसतखौ जों बोरै खोमसियाव दोननानै सिरि बोरै थाबाय थानो हानो जावले जावले बुंगासिनो दं जेराव दा फैनांगौ रायलायफैनांगौ खमसे खम लोगो हमनांगौ रायलायनांगौ लोगोबो हमा रायलायाबो बाहेराफोरा एखेबारे बे गोरिब गुन्द्रानि फंसे खोथा जेनेबा मुल्य गैया दाथ' बिदि जागासिनो दं गोरिब गुन्द्रा दाम गैया एखेबारे दा सोर दाम दं दालाय सोरखौ गुरुथ' होयो बे गोरिब गुन्द्राया जोंनि माने बे BTC सोरजिनायाव बिस्रा अबदान गैयामोन नामा बे जाम्बा जाम्बि गोरिब गुन्द्रायाथ' बारसोमदोंमोन बिसोरथ' थै होदोंमोन जिउ होदोंमोन बिसोरो गोबां खैदां खैफोद खालामनांदों बिराद सैज्य खालामनांदों दा बेबायदि मानसिनि माने खैदां खैफोदखौ जुदि जोंनि सरकारा गुरुत्व होआब्ला खोनासङाब्ला सोरनिखौथ' खोनासंफालाय रायलायफैनांगौ लेंहरना रायलायनांगौ बोरै समाधान जायो खिन्थु बेफोरखौ रायलायाबो खबरबो गैया दा ओरैनो बाहेरा दा बिसोर जेनेबा एखेबारे रायजोफ्रा जेबो नंला आरोखि बिसोर एखेबारे जेबो दामा गैया बिस्रा पार्टिनिबो जेबो मुल्य गैया बिस्रा रायजोफ्रा जेनेबा दा जायफोर गावसोरजों थाफायो बे चिफनि खिफिखौ थाफाग्रा बे EMफोरनि जायफोरा माने साखाथिफोर थाग्रा बिसोरसो पार्टि बिसोरनो गासिबो जोब्बो आरो गासिबो गोरिब गुन्द्रा जे समस्या जाबाय गोरिब गुन्द्रा जे मोनसे जेंना जाबाय बिसोर जे माने न्याय मोननांगौ बेफोरनि रावबो जेबो गैया नैबे माल गामिनि जिथु हाखौ जिथु APDCLनो जिथु हगारनाय होनायनि जि थांखि लाबाय BTC सरकारा बेखौ बोखांफिननायनि उसुबिदा जागोन ना बा आन्दोआव माबा मोनसे उसुबिदा दं नामा जोंथ' बेखौ मा उसुबिदा दं जोंथ' बेखौ माने सानख'नो हाया खिन्थु जों थोंजों नुयो बे माने पलिटिकेल खारनाव हयथ' आसाम सरकारा एसे बुंदों जानो हागौ दा बे बुंनायखाय बिसोरो नागारनो हायाखै जानो हागौ खिन्थु बेथ' नङा आसाम सरकाराबोथ' जोंनि हाखौ बे ट्राइबेलनि हाखौ सेनानै ट्राइबेल मानसिफोरखौ माने निदान खैफोदाव दोननानै हा सेनानै मालायनो होनाय आसाम सरकाराबोथ' बेखौ खालामनाय नङा आं सानो आसाम सरकाराबो बेखौ खालामनाय नङा खिन्थु जोंनानो दुरबलखायनो दिनै सरकारखौ बोरै सन्तुस्ट खालामनो हाया हेमन्तआ गाज्रि मोनगोन हेमन्तखौ गोजोन होनांगोन बिदि मोनसे भाब धारा जोंनाव माने हाबनानै दंखायो जोंनाव बे हाबनानै थानायखायनो जोंना हेमन्तआ बुंला दा बुं माने बेखौ माने हगारना होबाय दा उनावसो दायथ' लानांगौमोन जे गोरिब गुन्द्रानि हाखौ जों बे ट्राइबेल बेल्टनि हाखौ जों प्रटेकसन खालामनांगौ ट्राइबेल बेल्टनि हाखौ जों हगार हाया बे बाथ्राखौ दिनै जोंनि लिडारफ्रा साननानै लानांगौमोन बेखायनो अन्तत सरकारखौ बुंनांगौमोन जे बे जायगायाव माबायोब्ला अननाय जागोन रायजोफ्रा खुद्रिगोन आरो आयेननि बेरेखा थांनाय जागोन जों जेराव ट्राइबेल बेल्ट ब्लकनि हानि प्रटेकसननिसो माने बाथ्रा बुंबाय थायो आरो आयेनानो दंखायो जोंहा ट्राइबेल बेल्टखौ प्रटेक्ट खालामनांगौनि हाइकर्टनिबो अर्डार दङ दा दिनै बेफोरखौ जोङो नोजोर होआजासे जोङो जुदि माने ट्राइबेल बेल्ट ब्लक हाखौ हगारोब्ला बेसेबां अननाय माने जोंनि हाखौ जोङो माने मालायनो हगारनाय जोंनि जायनाखि रैखाथि बेल्ट ब्लकनि रैखाथि बे आयेनखौ सिफायनाबाबो जों मालायनो हा होनाय बेखौ जों दिनै माने मोनसे माने उदाहरन दिन्थिनांनाय जाबाय बेथ' बिराद अननाय बिराद इलिगेल बियो आरो बिदि खालामोब्ला जुगे जुगे रायजागोन जुगे जुगे दायहैजागोन ट्राइबेल बेल्ट ब्लक हाखौ सिफायनानै मालायनो होदों सरकारनो होदों होननानै रायखोमा जाबाय थागोन बुंजाबाय थागोन जोबथायाव जुदि सरकारा मानिथाराब्ला नोंथांमोना माबायदि राहा लागोन फार्स्टआव बेनो जोङोथ' जथेस्थ' रायजो राजा बिग्रायबाय रायजोआ बुंबाय दा बे गोरिब गुन्द्रा जाम्बा जाम्बिनि एखेबारे मोखांखौ नायनानै बे सरकारा जुदि एसेबो गुरुत्व होआब्ला बे सरकारा नंखाथारा बे आं बेखौ बुंनो लुबैयो आरोखि दा जोंनि बे पार्टिनि मानसिफ्राबो सानना लानाया मोजां
बे गोरिब गुन्द्रानि मोखांखौ नुनानै बिसोर मा सानो बिसोरो बिराद असहाय भाबै दंगासिनो दं दिनै बे जायगानि मानसिफ्रा सोरबा सोरबा लेखा गोरों जाबाय साख्रि मावबाय बिसोर गामि गारना खालांबाय दा बे जायगायाव थायो गोरिब गुन्द्रा जाम्बा जाम्बि थायो बे जाम्बा जाम्बिखौ प्रटेक्सन होनांगौआ सोर होनो दालाय जोंनि सरकारा होआबा जोंनि माने पार्टिया होआब्ला जिखि पार्टियानो जाबानो होनांगोन जिखि सरकार फैया बे होनांगोन जिखि आफाद जायामानो जों बिसोर सहाय होनांगोन दा बिसोरखौ जुदि जों जेबो गुरुत्थ' होआब्ला बिसोरनि मोखांखौनो जों नायनानै बोरै जों माने बुंनो हायो जे बे सरकारा जोंनि सरकार बे पार्टिया जोंनि पार्टि बे आफादा जोंनि आफाद जाथि आफाद जों बोरै बुंनो हायो दा गथिखे जों माने जर होबाय थागोन रायजोआ बुजिजासिम रायजोफोरनि बाथ्राखौ बुजिजासिम सरकारा बुजिजासिम जोङो आवाजखौ दिखांबाय थागोन बुंबाय थागोन आरो आवाज दिखांसेयाव माने मानियाब्ला रायजो राजाखौ गावथारोना बुथारोना मा खालामो थांनानै बे जेराव माने हा खोदोंना बेयाव थांनानै जै होगोन बे बाथ्राखौ दहाय रायज्लायदों जोङो बेयाव थांनानै जै होगोन ज'नो गाबथायगोन गावथारनानै खुसि मोनना मोनथोंसै जोंनि बि टि सरकारा जुदि बे गोरिब गुन्द्राखौ जुदि हा सेन लानो हायोब्ला बिसोरखौ बुथारनायावबो बिसोर जेबो माने दुखुआनो थाखानाय नङा गथाय गावथारथों नांगौब्ला बिसोरो दिनै सानसे गाबोन सानसे लासै लासै बे गामिनि मानसिया जेलाव खासिगोन थानाय नंला बे जायगायाव दा गथिखे बिसोरो दानो गावथारजोबथोंसै नांगौबा बे गावथारजागोन बुथारजागोन जेल जागोन बेखौ जों खालामनांसिगोन रायजोफोर हा खोनायखौ बन्द' खालामबाय हा खोनायखौ बन्द' खालामफिनबाय हा खोनाया बन्द' जाबाय फुरागासे दा बन्द' जाहैनो खोबफिनबावबाय दाना सायाव आरो खोबफिनबावबाय जों सानदोंमोन माबा मोनसे माबासिगोन माने बुजिसिगोन आरो गावसिनि गेजेराव पार्टिनि गेजेरावबो बुंगासिनो दङ जे जोंबो सापर्ट गैया बेयाव हा होनायखौ सापर्ट गैया आन्दलन खालामबाय था आन्दलन जानाया मोजां जादों बे हाखौ हगारनाङा होनना बुंबाय थादों गथिखे जों सानदोंमोन मा जे बे गोरिब गुन्द्रा आफादनि खोथाखौ खोनासंगोन खिन्थु खोनासंथारब्ला जेराव उफाय गैया बिगा फाथिना होगोन होनबा रायजोफोर बिगा फाथिना होगोन जोङो गावथारथों जोंखौ खुसि मोनथों गावथारनानै ओरैनोबो गावथारलायबाय थाखायो जोंनि मानसिया दाय गैयैयाव बुख्रुबलायबाय थाखायो जोंनि मानसिया गथिखे जोंनि अधिकार जोंनि हा हुखौ जों माने गोबानो लानानै जों थैलांगोन नांगौबा बे जायगायाव जों बुथारजागोन गावथारजागोन जों बेबादि बाथ्राखौ जों दिनै रायजो राजानिफ्राय जों दहायबो मोनबाय आरो रायजो राजाया बे स्पिरिटआवनो दङ आरो जों गोख्रोङै गसं थागोन खोनासङाखौ माने आरो जोंबो आरोबाव जाथ्राब्ला हाइकर्टआव थांनाय बाथ्राखौ जों सिन्था खालामदों हाइकर्टआवबो जों थांगोन